Last target 50 meter. जायफोरा भिडिअखौ नायगोन नायलांबाय था आं टारगेटआव नांदोंना नाङाखै बेखौ बेनिफ्राय नुहुराखै बेखौ आं लास्टआव चेक खालामगोन दे रेडि जा आगैमोन नोंसोरनिखौ गावनो रेडि जा आं टारगेटखौ दा देखायगासिनो नोंसोरनो गावग्रोथोंसै औ गावबा गाव माबा जायोना एखुरि Go बेटा go बेटा go बेटा दे go Okay go बेटा Okay go बेटा बरिया नोंसोर Oh Oh आंखौ गावनो हागोन ना गय लागै आंनि आखाइखौ गावनो हागोन ना हागोनलै ना हागोनलै नांगोन नांगोन ओरै नांगोन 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 खारनो हानांगोन आरो मोखाव नांबा बरिया बरिया दे जोब्बाय जोब्बाय जोबजोब्बाय दंबावो माथो जोब्बाय जोब्बाय र' थाथ' Wow nice यार दैज्लां बोथोराव बबाव गावगोन नोंसोरो बेथ' माइसो गायजोबो फिल्डबो गैया थौदो जोब्बायबा नायदो थौ आगोलाव थौ खारनानै नोंना बबे वा दे नोंनिया बरन वाव नुदो दे बरन गासिनाबो हाबजोबदों इयालियाव वाव इयालियाव बेसेबां पइन्ट बरिया गयलानियालाय बबाव खारनाय हा Oh ब्लेकआ आंनिया हाबदों 9888 ओमफ्राय 7 ओमफ्राय 5 50 मिटाराव औ 50 मिटार बरिया प्रेक्टिस खालामनाया इमान दिन जायाखै ओमफ्राय जोंना आंना दा बिबिबो दंना प्रेक्टिसा कन्टिनिउ जाया ओमफ्राय देहायाबोथ' मोजां थाबाय थाया जेलानाखि देहाया एसे मोजां मोनो होमबानो फैयो आरोखि प्रेक्टिस खालामनो आरो खारबावदो बायराव सोरनियाबा दहाय नों गावनाय आं आं गावनायखौ नागिरदो जल्दि नागिर आं गावनाया गोमादों आंना मोनबाय नुदों आंना एफा गोजान खारो आंनिखौ नाय नोंसोरो बेसेबां गोजान खारदों 90 मिटार ओइ बासु गावा नोङो आगैमोनहा थांनाय समाव दे ट्रेनाव थांनाय समाव दे ट्रेनाव खारबाय थानाय समाव दरखं मोखाङाव मालाबा थाना दे मालाबाबो थाना दे
ट्रेनाव ट्रेन दरखौ मोखौ दा थांखा आरो ट्रेननिफ्राय नोंनि बिसनानिफ्राय नोंसोरनि उन्दुनायनिफ्राय नोंसोर बाहेरायाव थांगोन हारसिं मालाबा थांना दे साथाम नोंसोर उन्दै उन्दै गथ'फोर गोजा दे आगैमोन दे साथाम नोंनि लोगो साथाम गाहाम थां दे सासेया बाहेरायाव हाबहैबाय बाथरुमाव सानैया बाहेरायाव था दे आगैमोन बेनिफ्राय बाहेरजों मालाबाबो नायना बावगारना दे आं बुंनायखौ ट्रेनाव मालाबाबो बाहेरनि फानफैनायखौ जानाङा दे ट्रेन स्टेसनाव ओंखाम फानफैसोयो ट्रेन स्टेसन मोननाय लोगो लोगो ओंखाम फानफैसोयो बेखौ जानाङा दे ट्रेनाव अर्डार हो जाय ट्रेननि सिङाव नाम लिरदों बेखौ अर्डार हो आरो ओरैबायदि खालामो खोनासं जेब्ला स्टेसन मोनफैगोन बेयाव बै अर्डार होग्राफोराबो ट्रेन सिंनियाबो मा बाहेरनिखौ लानानैसो थाबनो होयो अब्लानिया सों नोंसोरो बै मानसियानो मा दुप्लिकेट खालामो ट्रेनाव फानग्रायानो होनो हागोन अब्लानिया नोंसोर स्टेसन टाइमाव रानबा नोंसोर सों बे ओंखामा नंमारगोन ना जों अर्डार होनाया होनना सों दे मिथिबाय बिसोरबो थगायो स्टेसनाव नोंसोरनो रानदोबा नोंसोर सानखादो बे ओंखामा दुप्लिकेट 2 नाम्बारि लानानै होदो बुजिबायना आगैमोन नोजोर होयो बेफोरखौ दे रावजोंबो लोगो जानाङा ट्रेनाव दे गुबुन मानसिजों रावजोंबो लोगो जाना जमा था नोंसोरो दे खारथिंलि बेफोरबायदि खालामना दरखौ मोखौ दा थाखा बाहेरायाव थांनायाव साथाम थां दे आगैमोन हर सान हारसिं मालाबाबो थांनाङा बुजिबायना दलद जिरायना था दैया मालाबाबो बाहेरनि थांनानै लोंनाङा बायनानै लों बथल ट्रेन माबायाव फाननायखौ बाहेरायाव ओंखारनाङा जेब्लासिम मोनहैया अब्लासिम बाहेरायाव स्टेसनाव लाखिदो आधा घन्टा लाखिगोन मालाबाबो ओंखारनो हागैमोन दे मालाबाबो ओंखारना ट्रेननिफ्राय गाखोखांनायनि उनाव बाहेरायाव ओंखारनायखौनो साननाङा प्लेटफर्मखौ नायनि दानाय दे आगैमोन दे मालाबाबो नायना दिनै जोंनि गथ'फोरा न'आव फैनायाव खामानि मावनो थांनाय सेंग्रा गिदिरानो थैगासिनो दङ नुदोंना निउसाव नुदोंना बिसोर मानो थैदो सब गावबा गावनि भुल सोरबाया जुमाय लोंदों सोरबाया दरखौ मोखाव थादों सोरबाया सोरजोंबा नांलायदों बुथारनानै गारना दोनदों सोरबाया दरखौ मोखावदों नाख्लायजादों मानो होनब्ला गिदिर स्टेसनाव हाजार मानसि ओंखारो नों नायनो थांबा नोंखौ लांफाना थांगोन नाख्लायलांगोन गाखोनो गोनां थायो नंगौना स्टेसन मोनफैदोंब्ला थैनोबो थांनानै आगैमोन दे नोंसोरनिसो जिबन आं बेखिनिखौल' बुंगोन ट्रेनजों जार्नि खालामनाया बिराद डेन्जार बिराद गिनो लागा आं खेबसे खेबनैल' खालामदो बेनि उनाव दिनैसिम आं ट्रेन गाखोआखै फ्लाइट गियो माने मानसिफोरखौ नुनानै बेयाव रावनिबो मा भाब गैया जायनि मेनो खावो मावो नंगौना सिकल लां आरामसे मारिना दोन बेखौ दे सिकल आरो साबिलां मारिना दोन आरामसे उन्दुना था आरो थाम्फैथ' अरजाखानाङा ना नोंसोरथ' मिथिखागो खेला गेलेग्रा अड'मसफोरा बायनानै लादे आरो मोनफ्रोमबो मुलि लाना थांबा खर' सानायनि लोमजानायनि गुजुनायनि ना दै लोंनाय नोंसोर दै लोंनायाव नोंसोरो गाज्रि दै लोङोब्ला नोंसोर बेमार जागोन बुजिबाय जेसेबां नोंसोरो मोजां दै लोंगोन एसेबांनो नोंसोर जेबो जानाय नङा जेसेबां नोंसोर फाल्तु बुस्थु जागोन एसेबांनो नोंनि उदैया गाज्रि जागोन मानो होनबा नों दिनै जों आसामाव दोङो आसामनिफ्राय बिहार मोननाय लोगो लोगो बोथोरा आलादा नंगौना बिहारनिफ्राय इउपि मोननाय लोगो लोगो बोथोरा आलादा नोंसोर मा मानसिया सप्तासे नांगो नोंनि देहाया एडजास्ट जानो थाखाय सप्तासेयावसो एडजास्ट जायो गुबुन जायगायाव थांनानै नों बेयाव थांनानै बेदरबो बुरजा जानाङा बेदर नों बुरजा जाहैब्लाबो नोंनिया उदैया हजम जानाय नङा जों दिनै काश्मीराव थांनानै बेदर जाहैबा नों गोबाफिनजोबगोन फुङाव हजमानो जाया गुसु बोथोरा अब्ला नोंसोरो जानाय लोंनायखौ गिदिर खालामना गुसुआव जों गरम होननानै दाथ' जों जायगा लाना जायगा गरम मालाबाबो थान्दा बायना लोंनाङा मिथिबाय ट्रेनाव मालाबाबो दा समाव कुल ड्रिंक्स बायदिसिनाखौ बायना लोंना दे नर्मेल दै लों गुसुथार दैखौबो लोंना नर्मेल दैखौ लों दे आगैमोन दे फाल्तु बुस्थु जानाङा नङाबा नोंसोर लोमजागोन मानो होनबा जों थांनाय लोगो लोगो जायगाया सोलायलांजोब्बाय अब्ला जोंनि देहाया मा जायो मिलायफायाना जों जेरै गुबुननिफ्राय न'आव मोनफैबा माबायदि जायो खर' सायो गुजुयो गगा मोनोना बे दैनि थाखाय जाजोबो बेनिखायनो दै मोजां लों बाखि फाल्तु बुस्थु जानाङा मोजां बुस्थुखौल' जादे उदै हामा जानाय बुस्थुफोरखौ जाना उदै हामा जानायनि मुलि लांखादे आगैमोन दे मुलिखौ मोनफ्रोमबो लांफा 200 थाखानि मुलि ला बहुत ना गुजुनाय गगा मोननाय खर' सानाय लोमजानाय आथिं सानाय बायदिसिना ना आगैमोन मोजां थांदे आगैमोन आं बेखिनिखौनो बुंनो हागोन आरो ना आं नोंसोरखौ नुनानै ओरैबायदि गोजोनदो मोजां दे आगै दे मोजां खेला गेलेना फैदे आगै दे बरिया नोंसोरखौ नाम खामायनांगोन नोंसोर ना दे आगै दे आगै मोजां गेलेना फैदे आगै दे मोजां दे आगै दे बरिया गेले नोंसोरबो प्रेक्टिस खालामबाय थादो दे आगैमोन प्रेक्टिस खालामबाय थादे दे